LCD खाथियाव थांनानै जोङो बेखौ नायहैनोसै आरोना माने खाथियाव जोङो नायनो मोनखाया नालाय खाथियावथ' थांनो मोनखाया बेखायनो जोङो LCD आव नायनोसै आरोना बिसोरखौ Hello everyone, welcome back to the channel. This is Freedom Collection. ओमफ्राय दिनै माने जोङो सनितपुरनि मा होनोमोन थेलामारायाव बाथौ महासभा जादों आरोना नैबेयाव जोङो थांनो नामायदों ओमफ्राय दा आं ओंखारबाय ओमफ्राय गारि दङ आरोना गामियाव गारि लादों दा गामिनि गारिजों थांसै बाइकजों थाङा आरोना माने फैनायाव गुसु जायो होननानै आङो बाइक लायासै आरोना ओमफ्राय आङो दायो गारिजों थांनो होननानै ओंखारबाय दा ओमफ्राय आंजों लोगोफोर दङ आरोना नै सेंग्राफोर दङ नै साफा ओमफ्राय इथिं दङ गोरान दङ इथिं हेलौ गोरान ओमफ्राय जों दायो थांगासिनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो आरोना दा आङो डाइरेक्ट मिटिंआव सहैनानै खिथिगासिनो आरोना माबायदि जायो ओरैबायदि मानसि जागोन दिनै माने अमित शाहबो फैगोन आरोना बे अमित शाहबो फैगोन दा बेयावनो दिनै माने मोनसे बिराद गोदोर जोंनि बाथौ धर्मनि थाखाय मोनसे हिस्टरि बायदि मोनसे माबा खालामगोन आरोना दा बिनि थाखायनो बिराद बरिया नांदों आरोना गोसोफोरखौ माने दायो जोङो थांगासिनो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस दायो नै माने मिटिं सहैथारसिन आरोना जोङो न'खाय लामायाव माबायदि जाम जादों गारिफोरा ओरैबायदि गारिफोरखौ थांहोआखै आरोना लाखिना दोनदों माने दिंखिया जुलि आलिसिङानिफ्रायनो बिदि लाइन आरोना ओमफ्राय दा बेयो बेसेबां गोलाव मिथिया खिन्थु जोङो जायगासिम सहैयाखै आरोना दायो थांगासिनो बेसेबां गोलावसिम जोङो मिथिया आरोना दायो ओरैबायदि ट्राक लाइन जाना दङ आरोना माने थांनो होआखै फाइनालि जोङो दायो मिटिं जानाय जायगायाव सफैबाय आरोना ओमफ्राय जोङो माने ससे थाबायनांबाय गारिखौ बै ससेयाव दोनदोंमोन आरोना ओमफ्राय जों दा ससे थाबायबोनानै ओमफ्राय दायो बै ससेयाव माने माबा मोनसिगोन आरोना ओइ ससेयाव मेन गेटखौ मोनसिगोन ओमफ्राय नै बिथिं पस्टार दङ आरोना सोरबा सोरनिबा बारा सिनायजोबा आङो ओइथिं अमित शाहनिखौल' सिनायहरदों आं खर' गिदिरफोरनि माबादों आरोना माने रनैयाव दङ खगेन रामसियारि आफादगिरि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथांनि माबा पस्टार दङ नै बिथिं दङ अमित शाहजी दा बेयाव लिरना दोनदों आरोना आं नोंसोरमोननो खिथागासिनो नैयाव खुंगा 13 बोसोरारि जुथुमा दुलाराय बाथौ गौथुम होननानै बे गेटआव लिरनाय दोनदों रोखा लिरना दोनदों आरोना ओमफ्राय माने गेटनि खाथियाव नै बेफोरबायदि बरिया साजायना दोनदों आरोना बिबार गोनजानि बरिया साजायजोबदों इथिंबो बिबारानो बिबार आरोना गासैखौबो बरिया साजायना दोनदों ओमफ्रायो माने इथिं भलन्टियार्सफोर दङ इथिं भलन्टियार्सफोर दङ आरोना गासैबो बरिया नुदों नुथायफोरखौ बरिया नुदों इथिं बरियानो प्लेनखौ बरिया जायगाखौ प्लेसखौ बरिया खालामना दोनदों आरोना गेटआ ओरैबायदि गोदोर माने खै फुटसो जागोन बुंनो हाया आरोना ओरैनो ओइ सनक बे गेटआ ओरैनो खै फुटसो जागोन डेन्जार गोदोर आरोना गेटआ 45 फुटसो जागोन आरोना बे गेटआ माने ओरैबायदि गोदोर आरो ओमफ्राय जायगाखौ बरिया नुदों आं ओइथिं थांनानैबो देखायगासिनो नैथिं माने बेखौ बस्थादों बानायदों आरोना बे बुस्थुखौ बस्थादों बानायनाय जायो बे बुस्थुखौ माने नै सिङाव माने मा खालामनानै होबाय मिथिया बेयो माने इयाव सायाव बस्ता होदेरनानै बानायो आरोना बरिया इयो माने बे गेटखौ ना जेराव नोङो माने डिमापुराव जोंनि बर'नि राजथावनि बे बर'नि राजथावनि जायगायाव थाङोबा बे बुस्थुखौ नुयो आरोना ओमफ्राय गोदो माने डिमापुराव गोबां दंमोन दायो बारा गैला एसे एनैल'सो नुनो मोनसिगोन आरोना डिमापुरावबो बेबायदिखौ ओमफ्राय माने बे नेरसोनखौनो नैबेयाव बानायनानै दिन्थिदों आरोना बरिया नांदों जायगाखौ सफैनानै गोसोखौ बरिया नांदों फाइनालि जोङो गेट सिङाव एन्ट्रि जाबाय आरोना एन्ट्रि जाखांनायनि उनाव बे सिगांनि लुकआ ओरैबायदि बरिया लुक बानायना दोनदों आरोना बिराद बरिया लुक बानायना हेलौ गाइस फाइनालि जोङो दायो आर'ज जाग्रा जायगायाव सफैबाय आरोना एन्ट्रि खालामोबा जोङो मोखां नुनाय नङाना बेखायनो LCD खाथियाव थांनो नामायदों आरोना जोंना LCD आव लांनो नामायबावो नै बेयो LCD खाथियाव थांनानै जोङो बेखौ नायहैनोसै आरोना माने खाथियाव जोङो नायनो मोनखाया नालाय खाथियावथ' थांनो मोनखाया बेखायनो जोङो LCD आव नायनोसै आरोना बिसोरखौ आथिं एलाउन्स होबाय थादों आरोना माने आलासिया 20 मिनिटनि गेजेरावनो सफैसिगोन नों सिनायो नामा सिनाया आंबो नुवाखै माबायदि जेबो नङा सान्दुं गोसाबाबो जिरायनांगौ जायो नालाय
पाब्लिकआबो सान्दुं गोसायाव जिरायदोंबा बिसोरबोथ' सान्दुं गोसायाव जिरायनांगोन ना ओरैनो गथाया बायदि मानसि खारोना ओमफ्राय माने दायो नायथिंनाय आं माने दायो फार्स्टआवनो फैबाय फार्स्टआव फैनानै उनथिंनिफ्राय नुहुरदों आरो ना एसेमालागै आखायानो सहैया आरो ना मानसि नुहुरनाया माने बेक साइडआवल'सो एसे खम ओमफ्राय बिथिं सब मानसि गोजा आरो ओमफ्राय सिगांथिं दा आलासि फैसिगोन नैबेयाव जगोन आरो ना आलासिफोरा बिराद सान्दुं गोसा आं दामनायावसो भिडिअ खालामनो हायदों सब भिडिअ माबा बेयो मा होनो खाम सिफुं सब दामजोबनाय आरो ना बेयाव माने ओरैनो बेयाव रावबो थायाखै आरो ना ओमफ्राय दे माने आलासिफोरा थांजोब्बाय आरो आलासिफोरा थांनानै दा ओमफ्राय आर'जनि जानाय बुस्थुनिफ्राय मानसिफोराबो थांजोब्बाय आरो ना दिनैनि माने आर'जनि हाबाफारिया बेखिनियावनो जोब्बाय आरो ओमफ्राय दायो जोङो नै बैथिं एसे साजायनायफोरखौ नायनो होननानै फैदों स' नोंथांमोना नायनो गोसो दङबा आं देखायगासिनो ओमफ्राय माने एकदम सान्दुं गोसा आरोना हाद्रि जि हेलिकप्टार हायना होनायजों हाद्रि मोनजोब्बाय ओमफ्राय आं दा इथिं दोङो ओमफ्राय इयाव मोसानाय जादोंमोन आरोना ओमफ्राय जि हाद्रिमोन हेलिकप्टारजों हाद्रिजोंनो खानायफोरानो माबायदि जाखो ओमफ्राय खुगाफोराव गन्थंफोराव हाबजोब्बाय आरोना हाद्रिजों ओमफ्रायो नै बिथिं देखायगासिनो आं नोंथांमोनखौ नैबायदि साजायदोंमोन आरोना बेयाव बरियानो बेयाव लिरदों माखासे बाथौनि मोन्थोर लिरदों अहम हिं क्लिं फटसे बे बाथौनि मोन्थोरफोरखौ लिरदों आरोना ओमफ्राय नै बिदिथिं बरिया साजायदों नै जोङोथ' ओइ गोजौआव थांनो मोनगोन ना मोनालै सोंनानै थांनो आरोना जायगाया ओमफ्राय नैथिं ओइयाव थांनो नामायदों आरोना जुदि ओइयाव थांनो मोनोबा थांगोन ओमफ्राय जुदि थांनो होआबालाय हायफिननोसै आरोना माथो खालामनो बेफोरनि जायगायावथ' जोङो थांनो होनबानो थांनो मोना नालाय सोंनानै थांगोन आरोना सोंनानै थांनाय बायदि जाया एसे नायहैनोसै खुलुमनोसै खुलुमनो मोनाबालाय हायफिननोसै आरोना बिथिं देखायहर गासैबो रायजोफोरा थांजोब्बाय आरोना दायो जों खुलुमनो होनना हायबाय आरोना बिथिं उनथिं नाय बेकग्राउन्डआव बरिया बरिया माबा दंमोन बिबारफोर दंमोन आरोना बिथिं खुलुमनो मोनगोननो जोङो दायो नायबाय बरिया नांदों आरोना गोसोखौ जेन माने दिनै जोङो बे मन्दपनि खाथियाव फैनानै बिदि मोनसे बरिया होना दिनदों आरोना ओमफ्राय दायो बेखायनो बरियानो जायगाखौ जि बरिया साजायना दिनदों नावखौ बरिया नांदों जुथा खुवाबाबो सोलिगोन ना माथो खुवाखै मानसिफोर बरिया नांदों ना रायजोफोर नै दायो बिथिं थांजोब्बाय आरोना मानसिफोरा नैबे जाबाय मोनसे दिन्थिफुंनाय आरोना बर'नि गोदोनि न'फोरनि बागै दिन्थिफुंनाय नैबेयो ओमफ्राय नैबेयाव माने फख्रि दङ खिन्थु फख्रिखौ इयाव बरिया बानायनानै दिनदों आरोना ओमफ्राय इथिं दंखल मोनसे दङ ओमफ्राय नै बैथिं माने इयाव जेनेबा माने हादान जाफैग्रा थानाय बायदि जादों आरोना बेयाव गय बागाना देराखै माने गोदान फिसा फिसा दोङो जाय गायदों ओमफ्राय नै बिथिं माइहुं मोनसे दोङो बे माइहुं ओमफ्राय थिं सनक दिहैनाय ब्रा देंखि देलाय फंबाय देंखि देग्रालायनो बेनो ओमफ्राय नै बिथिं न' दोङो आरोना नैबे उन्दुग्रा न' बे उन्दुग्रा न'आव मा दोङो नायनो आं नोंसोरनो देखायगासिनो उन्दुग्रा न' आरोना बियो र' फंबाय नै बियो ओमफ्राय मा न' मिथिया बेखौ नायबावनि आं र' बेयाव मानसिफोर उन्दुजोबो आरोना मानसिफोर उन्दुनि नैबे जाबाय ओंखाम इसिं ओमफ्राय इयाव माने ओइथिं माबा दङ आरोना मा होनोमोनलाय माइनाव ओरि दङ ओमफ्राय इयाव ओंखाम ओरि सङो आरोना ओमफ्राय नैबेयाव बाथौमोन माबा दङ आरोना ओमफ्राय इथिं माबा दं बाख्रि अबे मोनसे बुस्थु दंबावो इयाव खुमब्रा दङ इलाय खुमब्रा इयाव थाइसे दं ओमफ्राय आइथिं थाइसे दं इलाय बे खुमब्रा आरोना
nager panipuri dukat moनसे मोनबाय दा panipuriखौ जानाय नायनि जोङो मानसियानो बुरजाद्रायखाय मानसि बुरजाद्रायलै जि मानसि बुरजाद्राय पानिपुरि जानो नामायदोंमोन जोङो ओमफ्राय मोनजायासै आरोना नागिरबावनि र' बजार लगा दखाना kamu gitar naमा फंबाय गासिबो गावबा गाव न'आव थांजोब्बाय आरोना ओमफ्राय माने जोङो गारिखौ बैयाव दोनदोंमोन आरोना जों दा माने गारि पार्किंनि खाथियाव सफैबाय आरोना ओमफ्राय दायो मानसिफोरा थांगासिनो आंनि उनावबो डेन्जार मानसिफोर नुदों माने प्रग्रामा जोब्बाय एक्जिबिसनावल'सो दायो एसे दंख' आरोना प्रग्रामा माने हराव जागोननो सोरबा सिंगारा हैगोननो बारा मिथिलाय लांला लकेल नङा आरो नंनायालाय सिंगारा खिन्थु बड'लेण्डनियानो सिंगारा होमबाबो जोङो नायला आरोना मा नायबाय थानो बेखौलाय होननानै ओमफ्राय जोङो दायो हायबाय ओमफ्राय दा माखासे लोगोफोरा जोंनिया सफैजोबाखै ओमफ्राय जोङो दायो इयाव ओंखाम जानो होननानै हटेल नायदोंमोन आरोना ओमफ्राय हटेलाव माने हाद्रि गोनजा इयाव ओमफ्राय दा हाद्रि गोनजाखाय जोङो ओरै ढेकियाजुलियाव जालांसै ढेकियाजुलियाव हटेल मोजां नायनानै मोनसे धाबाफोराव हाबनानै जालांसै आरोना ओंखामखौ ओमफ्राय इयाव हाद्रि गोनजाखाय जों जेबो जायासै खिन्थु माबाल' जानाय जाबायना गोरान मा होनोमोनलाय कमला ओमफ्राय पानिपुरि जाबाय ओमफ्रायो इदिनो एसे थाथ'बाय आरोना ओमफ्राय बोग्रि ओरि जाबाय ओमफ्राय पान ओरि जाबाय ओमफ्राय दा ढेकियाजुलियाव जोङो जाहैनोसै आरोना बेफोरबायदि मिटिङाव फैनाय जिखुनुबा मिटिङाव फैनाय गारिफोर आरोना माने गासिबो लाखै सलायबानो जाबाय गासिबो ड्राइभारफोरा लाखै लाखै फैनांगौ आरोना मानो होनना बुङोबा बेबायदियाव मिटिङाव मोनसे दाबसे जायगायाव मिटिं फैनायाव माने गामि दरसेनि गासिबो मानसिफोरा फैजोबनाय जायो आरोना गामि दरसेनि गासिबो मानसिफोर फैनायखाय माने बे गारि गंसेयाव ना गासैबो गामिनियानो मानसि थाजोबो बेखायनो गिनांगौ आरोना सेफै माने लाखै लाखै सलाय लिमिटै सलायबो आरोना गारिफोरखौ गावबा गाव लिमिटाव फैनानै माने माहाथैसां थान माने माहाथैसां थान थांगोन आरोना माने सफैखागोन बे जिखुनुबा सानसेयाव बे जायगायावथ' सफैखागोन ना बेखायनो माने एसेबां स्पिड सलायना थांनाङा आरोना गावबा गाव मोनसे स्पिड लिमिट थायो बे स्पिड लिमिटखौ सलायनानै गासिबो गावबा गाव न'आव सहैजोबबानो जाबाय सेफैनो दा बेखौनो आं बुंबाय दिनैनि बे बाथौ महासभानि समाव आरोना दायो ओमफ्राय आङो बिराद बोरैबा मोनबाय गोसोखौ माने दुंहाव मोनजोब्बाय आरोना ओंखाम उखैनाय मोनबाय ओमफ्राय दा गारिया जोंना एसे आगोलावसो दंबावो आरोना आगोलाव दोङो ना ओमफ्राय दा बेखायनो ससे थाबायबावनांसिगोन बे थाबायखांनायनि उनाव बिराद हाद्रि आरोना दायो हाद्रि गोनजा